अबेनि नोंलाय जाबाय आंखौ दाना बुंबाय आङोथ' उमुक आंनि नामखौ खिथाबाय आं मैखोम बसुमतारी आङो उमुकनि बिए खिथायाबाबो जाया दा बे समाव खिथानाय लोगो लोगो बियो दंहरबाय आरो नों लामायाव गलालै बेखा नों स्कुलनिफ्राय फैगोरल'नखौ दुमगोन आं जाहरबाय दाना आंथ' गिबाय बे समनिफ्रायनो गोसथोनायखौ माने नायखा अखा लानो सानो आरोखि माने दानि सेंग्रा सिख्लाफोरना गासिनाबो गोसथोनाय थाखायो बेखायनो आङो गोसथोनायखौ लाथ'वाखै एसेखिनि हिनजावखौबो खोन्थादो सोर नोंलाय हिनजावाथ' दंमोन दंनाया बे कलेजाव हाबो हाबनाया ओमफ्राय मुं लाथ'ला मुं लायोबा गावबो उसुबिदा मोनगोन लाहैयोना लाहोआ नोंसोरलाय लाहैबा लाहोदो आंनि लामायावसो दुमजानो गिबायदां आगैया लामायाव दुमनायाथ' दुमखागोन ना नाम खिथालाङोबाबो लामायाव जमनानै थागोन दा नोंसोर आदा थाजबिनि मेथाइ खननायाव बिराद बाज्ल'गोन आंहा एथ'रा गोजान लामा थांनांगौ बेयाव सिगां थांगोरनायाव दुमलाबाबा नोंसोरथ' थांफानाय नङा आंजों बुजाहैफानाय नङा बेखिनि आरो दे सासेनालाय सासेना आंना गोसथोनाया गैखाया गोदोनिफ्रायनो गैखाया नामा अहो गोदोनिफ्रायनो क्लासबो गैया एक्सबो गैखाया आंहा मानो लायाखै नोंलाय मानोना आं सिंगोल थानो मोजां मोनो बेखायनो लाखायाखै थगायाखै मानोना ओरै थांलाय ओरै फैलाय जि डिस्टार्ब जाथारो गोसथोनाय लाबा राइट हा नों गोसथोखाबाय ओरै डिस्टार्बखौलाय बोरै मोनथिखो नोंलाय मानोना आङो लोगोफोरनिखौनो नुखानायखा सिथिं सिथा जाथारो आं मोनथिखादों नों थगायखादों थगायाखै आदा आदा होनलायदों माबा मा होनो आदा होनलायदों ए माने गोदान मोनगोन साननानै एसे थगायनाय बायदि मोनदों आं मानसिखौ नङा आब' नोंगौबो खोमानदां नङा आदा ना बे आदा होननायखौसो मिसिरखो ना माखो नङा न' बे फंबायमोना मा होनो फंबायमोनानो गैला लांदां जाजोब्बाय एनार्जि खम लरगद लरथ' गोजासोलाय बिसोरजों जाया जेबो मागोना दहाय लरग' लथ' होनजादों बिसोरो माला बाज्ल'नो मोनगोन बिसोरखौसो जमनानै दं बियो र' बेथा फैग्रोथोंसो नंदों खोमा सोरबा फसायनाय दं नामा रावबो फसायनायानो गैया आंना माबा लंपेन्ट गुहांदां ओमफ्राय खानाय गोलाव गोलाव लाग्रा गोजा सेंग्राफ्रानो थैदो सेंग्राफ्रा थैदो मेरला गुसुं दं आइ एम डेड होननायसो जाबाय माथो नोंसिनाबो दे थेंक इउ सै